खुलुमबाय आंनि बडलेण्ड नांगौ इउट्यूब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ बरायग्रोनाय थाबाय आरो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खौथि खौथि गोजोननाय थाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ अनसायनायनि गेजेरजों मोजां मोजां कमेन्ट हरनायनि थाखाय आरो अनसायबोबायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय क्रर क्रर गोजोननायखौ जासिहरनाय थाबाय। नोंथांमोना आङो दिनै बबे टपिकनि सायावहाय लाबोनो सानदों गोबां मानसिफ्रानो बेनाराव नायनानै बुजिखाबाय जानो हागौ। आंनि भिडिअनि थाम्बनेलाव नायनानै आङो दिनै लाबोनो सानदों मा बिपिएफ हान्जाया जोबस्रांमारसिगोन नामा आरो मानि थाखाय बे बाथ्राखौ लाबोनाय जादों कमप्लिटलि नायनायनि गेजेरजों नोंथांमोनहा नायखांनायनि उनावहाय कमेन्ट खालामहर। नोंथांमोननि कमेन्टबो मास्ट बि प्रयजन नांथारगौ। रायजो राजाफोर दिनै आङो लाबोनो सानदों बिपिएफ हान्जाया जोबस्रांमारसिगोन नामा बे बाथ्राखौ मानि थाखाय लाबोनाय जादों नोंथांमोनहा खोनासं। साननैसोनि सिगां मैया सानसे दाख्लिहाय जोंनि बिटिआर ओनसोलाव चिराङावहाय जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सीएम बिथाङा चिराङाव दैबानाजों लोमजानाय मानसिफोरखौ नायगिदिंनो फैदोंमोन। बेयावनो हरखाबै जोंनि बिपिएफ हान्जानि बर'नि आन्चलिक हान्जानि जे सासे जोंनि खाम्फा बरगयारी बिपिएफ हान्जानि सासे गोख्रों दैदेनगिरिया हरखाबै डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमनाया गोबां बिपिएफ सापर्टारनि मानसिफ्रा दिनैहाय दुखु मोननायजोंहाय दिनैहाय गोबां मानसिफ्रा बांग्रि मावनाय बायदि मोनदों। एथ' गोबाव जे दिनैहाय सैसोनानै थाबाय, दिनै जे 2-2.5 बोसोरखौनो दिनैहाय सैसोनो हानाय नङामोन नामा बे मोनसे बाथ्रा फैदों। मोननै सोंथिया दिनैहाय रायजो राजाफोरनि गेजेराव फैदों। थांनाय नङादां दिनै बिपिएफ हान्जाजोंहाय आरो बिजेपि हान्जाजों सावरायनानै सरकार दाफिननायनि बाथ्रासो सावरायदों नामा बे बाथ्राखौ गोनो गोथो जादों 10% मानसिफ्रा आरो 90% 90% मानसिफ्रानो दिनैहाय थांलायसिगोन। जेरैहाय बिश्वजित दैमारि मोनहा थांदों, इमानुएल बसुमतारी मोनहा जेरै बिजेपिआव थांदों बेबायदिनो बेबो थांसिगोन होननानै गोबां मानसिफ्राबो दिनैहाय सोमोनांदों। दिनै जोंबो बिपिएफ हान्जाखौ नागारनानै इउपिपिएलआव बिजेपिआव थांनांसिगोन नामा होननानै गोबां मानसिफ्रा सावरायदों। बे जाहोननि थाखाय आङो नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअखौ लाबोनाय जादों। आंबो 90% मानसिजों सापर्ट खालामो। रायजो राजाफोर दिनैहाय खाम्फा बरगयारियाबो बिजेपिआव हाबहैसिगोन होननानै आङो सानो आरो दिनैहाय गोबां मानसिफ्रानो दिनै इउपिपिएलआवहाय सापर्ट खालामबाय जोंनि बिजेपिनिफ्राय आरो क्रिस्टम टुडु मिथियास टुडुनि बिसाज्ला सप्ता खनसेनि सिगां दिनै फैला जे बरगयारी इउपिपिएल सेन्ट्रेलनि दैदेनगिरि बिथांमोननि नुजाथिनायावहाय गसाइगाव जिल्लायावहाय जे साब डिभिजनावहाय बिथांमोनहा ज' नुलायलायनायनि गेजेरजोंहाय दिनै बिथांमोनहा सारेन्डार जाबाय, इउपिपिएलआव हाबबाय। जे उइलियाम नार्जारी बिथांमोनहा दिनैहाय इउपिपिएलआव हाबबाय सप्ता खनसेनि सिगां। दिनैहाय जोङो गोबां जोंनि बर' हारिनि आफादफोरखौ बा जोंनि हान्जाफोरखौहाय पलिटिकेल हान्जाफोरखौ जोङो स्ट्रं खालामनांगौ। दिनैहाय जे साननैसोनि सिगां जे दिपेन बर' बिथाङा दिनै बुंदों जोंनि गासै बिटिआर सुक्तिनि इमप्लिमेन्टेसना जेन' जोंनि माखासे रन्जन दैमारिखौ लानानै एक्स एनडिपिफोरा जुदि गजोबाब्ला 6 मासनि गेजेराव रिजाल्ट मोनाब्ला आरो जोंनि जे बिटिआरनि सिमाया जुदि बारायाब्ला 6 मासनि उनावनो मोनसे सोमावसारफिननायनि हाबाफारिखौ लानाय जागोन जुदि थगायोब्ला होननानै दिपेन बर'आ बुंबाय। जुदि दिनै जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रानो बिजेपिआवहाय जगदान होबाय थायोब्ला जोंनि गमामायै सोमावसारनो नागिरनाया मोनसे कारजखरि जागोन ना मुलाम्फा जागोन ना रायजो राजाफोर? आङो जेबो मुलाम्फाखौ जागोनखौ नुहुराखै। रायजो राजाफोर आङो बे टपिकखौ बेयावनो दोनथ'बाय। बे दिपेन बर'नि टपिकखौहाय कारजखरि जानाय नङा। दिनैहाय आं लाबोनो साननाया जाहैबाय बिपिएफ हान्जाया जोबस्रांमारसिगोन नामा होननानै। बिथांमोनखौ आसा खालामनानैनो गोबां मानसिफ्रा दिनैहाय बिपिएफ हान्जायाव दङ। जेरै थांनाय समावहाय
BPPF खौ नागारनायनि गेजेरजों गोबां BPPF नि मानसिफ्रा आलाय सिलाय जानो गोनां जादों। सेरखाय बेरखाय जानानै रबिराम नार्जारि नागारलांनायनि उनावहाय गोबां मानसिफ्रा सेरखाय बेरखाय जानानै UPPL आव PCDR आव फैनो गोनां जादों आरो गोबां मानसिफ्रा कंग्रेसआव थांनो गोनां जादों। गोबां मानसिफ्रा रबिराम नार्जारिजों लोगोसे BPF आव थांफादों। गोबां मानसिफ्रा BJP आव हाबैदों। बेबायदि आलाय सिलाय जानायखौ जोङो नुदों आरो जोंनि एरियायाव थानाय माखासे BPF हानजानि मानसिफ्रा दिनै BJP आव जोंबो हाबैनांसिगोन नामा? बेबायदिनो बिथांमोननि सावरायनायखौ नुनानै BPF हानजानि माखासे मानसिफोरा UPPL आव थांनो थाखाय दिनैहाय सावरायगासिनो दङ। बिनि थाखायनो आङो दिनै बुंनो गोनां जादों BPF हानजाया जोबस्रांमारसिगोन नामा होननानै। दिनै 90% मानसिफ्रानो दिनै बुंसोलायदों खाम्फा बरगयारियाबो दिनैहाय BJP हानजायाव थांसिगोन होननानै आरो 10% मानसिया दिनैहाय बुंदों दिनैहाय BJP हानजा आरो BPF जोंहाय सरकार दाफिनसिगोन नामा बिनि थाखाय सावरायदों खोमा होननानै 10% मानसिया सानदों। आङो दिनै 90% मानसिफोरजोंहाय जगदान होयो रायजो राजाफोर। नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर नोंथांमोनहा बबे 90% जोंहाय जगदान होयोना 10% जों जगदान होयो। रायजो राजाफोर नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। जै बर' हारिनि जै।